बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि नोंथांमोनखौ आरो गासै रायजो राजाफोरखौ गिबियावनो आङो दिनै गोथार बाथौ साननि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दा दिनै जोंहा रौताबियाव दुलाराय बाथौ गौथुमा मिरु गौथुमनि बिथोन बायदियै बा जोङो जिथु गोथार बाथौ साननि बे हाबाफारिखौ दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि जों खुंफुंनो आखायाव लादों। जों फुंनिफ्रायनो जोंहा फिरफिला बिरहोनायनिफ्राय जागायनानै गोथैसि बावनाय हाबाफारि जानानै थांबाय आरो बेनिफ्राय दा आर'जनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बेनि आगोलनो जोङो मोनसे हाबाफारि जों लादोंमोन, बे जाबाय जोंनि दिनैनि जे अरायथा जिथु गाहाय दरखं, बे गाहाय दरखंखौ जोंनि रौतानिनो मुंदांखा फालांगियारि मानगोनां गेदेमा सुमन्त बर' बिथाङा दान बावदों फ्राय 10 लाखसोनि बे गाहाय दरखं। बेनि उनाव दान बावनाय जिथु दाननि दो, बे दान दोखौबो जों दिनै बेखेवनानै होबाय। बे दान दोखौ जोंनो दान बानायनानै होदोंमोन बे ओनसोलनिनो फालांगियारि मुस्रि रंगलाल खाख्लारि बिथाङा। दा बे मिडियानि गेजेरजों जोङो बिथांमोननिसिम जों साबायखर बावसिदों, जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ बिथांमोननि जिउखौ अराय आलो गोजोन लाखियो। दा बेनि अनगायैबो जोङो दिनै गोथार बाथौ सान हिसाबै जोङो मोनसे रंजानाय हाबाफारि जों लादों। मेथाइ खननाय, रंजानाय, मोसानाय बायदि रं बिरंनि जोङो हाबाफारि जों लानाय जादों। आरो बेजों लोगोसे आं फोरमायनो सानदों जे जों साबायखर होनो नांगोन जे बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ। मानोना 2017 मायथाइयाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमा गायसनजानाय समनिफ्रायनो अर्थात 1990 मायथाइनिफ्रायनो जागायनानै जोङो मोनसे बन्द' सान बिबोदोंमोन आसाम सरकारनि खाथियाव। बेखौ 1992 मायथाइयाव आसाम सरकारा जोंनो खाव बन्द' सान अर्थात रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै जोंनो फोसावदोंमोन। बिनि उनावहाय 2017 मायथाइयाव बै समनि बिटिसि सरकारा जोंनो बिटिसि हालामाव आबुं बन्द' सान हिसाबै फोसावदोंमोन। आरो बिनि उननि बोसोरावनो 2018 मायथाइनि 23 डिसेम्बर खालि आसाम सरकारा मोनसे अर्डार नंनि गेजेरजों, अर्थात अर्डार नङा GAG 81/2/016/009 बे अर्डार नंनि गेजेरजों जोंनो आसाम सरकारा आबुं बन्द' सान हिसाबै फोसावनानै होदों। बिनि थाखाय जों दिनै साबायखर बावनाय जादों। जों आसा खालामदों जे दिनैनि बे बिथांमोननि आसाम सरकारनि गनायथि होनायनि गेजेरजों जोङो जे बाथौ धोरोमा जे जोंनि बर'नि आंगो धोरोम, बे आंगो धोरोमखौ जों मुलुग दरबाराव गायसननो हाबाय होननानै जों साननानै लादों। बे समावहा जोंनि गुबै धोरोम होनना बुङोबा बाथौ धोरोमखौ मिथियो। दा बे बाथौ धोरोमखौ मुलुगनाङैनो गोसार होनो थाखाय रायजो राजाखौ मा खावलायगोन? बेनि गेजेरजों आं खावलायनो सानदों जे जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुगाव गायसननोब्ला जोङो फोसाबथाय लाबोनांगोन, जों गावखौ जौगासार होनो नांगोन आरो जोंनि धोरोमाव थानाय गाज्रि आसार आखुफोरखौ जों गारनो नांगोन। अदेबानि धोरोमाव गाज्रि आसार आखुआ गैया, नाथाय जों मानसिफ्रा बेखौ सदेरना लानायखौ जों नुनो मोन्दों। जोङो नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि बिथोन बायदियै बा रौताबिया बाथौ गौथुमा दिनैसिम जोंनियाव थानाय खोमसि फोथायनायफोरखौ जों गैया खालामदों। जोंनि साननायफोरखौ जों मोनसे जौगाथाय बिथिङाव जों लानानै फैदों। आरोबाव जोङो फोथायनाय दङ जे जों दिनै नुनो मोन्दों जे जोंनियाव फोथायनायनि गेजेरजों जों खौसेथिखौ लाबोनो हाबाय। सुबुं समाजाव धोरोम, सोलोंथाइ आरो रांखान्थि बिथिङाव जों जौगासार लाबोनो हाबाय होननानै जोङो साननानै लादों। गामि दख'रा दाब दाबनिफ्राय बेयाव फैनाय नुदों। दा बेयावहा मा लाना फैदों ओरैनो दमासि, मागो दमासि? दा जोङो मागो दमासिनि मुं होननानै जों बुंनो सानाखै। अदेबानि जों मोनसे अरायथा मोनसे जों हाबाफारि लादों जे बेहाय जोङो दिनै गुबुननि फिथाफोरखौ जों जाया, गुबुननि बिस्कुट मिथाइफोरखौ जों जाया। दिनै जोंहा 33 गामि दं रौता बियाबनि सिङाव। दा बे 33 गामिनि गासै रायजो राजाफ्रा लैहोर गावसिनि गोसो बायदियै बबेबा गामिया 5 केजि, बबेबा गामिया 10 केजिनि फिथाफोर एवनानै गावनि आखाइजोंनो गोसो गोथारै एवनानै जोंनो दान होफैदों। बेखौनो जों दिनै जानानै जोङो रंजागोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर
9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।